दिनैलाय मा अफिस बन्द ना माथो रावबो सासेबो गैया सोर जाखोबा हा आच्छा आंथ' नोंखौ सिनायासै नोंबा सोर जाखो आरो बे अफिसावबा मानो फैदों सोरखौबाफोर नागिरबोदों औ बे अफिसावनो नोंबो मावो ना औ अ बिदिब्ला बाम्बुलायाबोथ' बे अफिसावनो मावो जानांगौ बाम्बुला होननायखौ सिनाय मोनो ना औ मोनो नाथाय बाम्बुलाहाथ' हिन्जावा खारजाबायना बिनि हिन्जावाथ' बेखौ महर गाज्रि होननानै खारबायना खबर मोनखाबायदां नोंबो ना मोनाखै आच्छा बिदिब्ला नों बाम्बुलाखौनो नागिरनानै फैदों नङासै औ बाम्बुलाखौनो नागिरनानै फैदों नाथाय आंहा बाम्बुलाजोंसो खोथा दङ बाम्बुलाया दिनै अफिसाव फैदोंना फैयाखै फैनायाथ' फैदोंमोन नाथाय आं बेनो मोनसे खबर होदोंमोन जिहेतु बेहाबो हिन्जावा खारजाखाबाय दा आंनि बिमायनिनो फिसाजो बेहाबो हौवाया खारजाबाय बेनिखायनो बिसोरो हौवा खारजानाय हिन्जाव खारजानाय बिसोर सानैया गोरोबगोन होननानै आं खबर होबाय दा बे खबरखौनो लानानै बियो न'आव रायलायनो थांदों जिहेतु बियो गावनि हाबाखौ केन्सेल खालामनो गोसो गैया बेनिखायनो बियो थांग्रोबाय नङा बाम्बुलाया बेबायदि खालामनो हानाय नङा आं बाम्बुलानि हिन्जाव आंनोमोन जाय बाम्बुलाखौ महर गाज्रि होननानै नेवसिनानै थांदोंमोन बे आंनोमोन नाथाय बाम्बुलानि महरखौ बासिनानै थांनायनि फिथाइखौ आं मोनबाय बेनिखायनो आङो बाम्बुलानि सेराव फैफिनबाय बाम्बुलाया माब्लाबाबो बिदि खालामनो हानाय नङा आच्छा बिदिब्ला नोंसोमोन मा जानि हिन्जावब्रा नोंलाय गारना थांखानायालाय मानो फैफिननांगौ जाखो दा गैला बाम्बुलाया नोंखौ नाजावला बे मानोना आंनि सिगाङावनो रोखा रोखा बुंखाजोबखाबाय प्लिज आंखौ मदद खालाम बाम्बुलानि सेराव आं थांनानै बाम्बुलाखौ आं लोगो हमनो हास्थायो अन्नानै नोङो आंखौ मदद खालामदो बाम्बुलाया आंखौ एक्सेप्ट खालामफिनोब्लाबो खालामफिनाब्लाबो बे बिनि सायाव नाथाय आङो बिनियाव खनसे निमाहा बिनानै नायगोन अन्नानै नों आंखौ मदद खालामगोन ना नों जोबोर गिदिर गोरोन्थि मावबाय दाथ' नों मददबो बिबाय आंनियाव आंथ' बोरै मदद होआ होननानैबो बुंनो नों मदद बिथारबायब्ला जागोन दे आं खनसेखौ मदद होगोन नाथाय खनसेनि बारा आं हानाय नङा थेंक इउ गोसो गोरबोनिफ्राय गोजोननाय थाबाय नोंनिसिम आंनो खनसेल' मदद नांगौ खनसेल' बुंदो माबायदि मदद नांगौ नोंनो आं खनसेखौ मावना होनोसै आं मिथिगौ बाम्बुलानि बिमा बिफाया आंखौ माब्लाबाबो एक्सेप्ट खालामफिननाय नङा मानोना बिसोरो आंखौ गावनि थैजों समान फिसाजो बायदि अनदोंमोन फोथायखेबस खालामबाय आं बिसोरखौ बिसोरोथ' आंखौ गनायखानाय नङा खनसे बाम्बुलाजों रायलायनो जों सानैजों बाम्बुलानि न'आव थांगोन आरो आङो लामायावनो थागोन न'नि एसे गोजानाव नों थांनानै बाम्बुलाखौ सिरियै बुंहैनो नांगौ आरो बाम्बुलाखौ आंनि सेरसिम लानानै फैनो हानो नांगौ आं बाम्बुलाजों रायलायनो नों बुं बाम्बुलाखौ आंखौ लोगो हमनो होननानै हागोन ना बेसेबांखिनि खामानिखौ मावनो जागोन दे थौदो बिदिब्ला न'आथ' खाथिथारसै बेनिफ्राय नों थांदो नों बाम्बुलाखौ लिंनानै लानानै फैदो आं बेयावनो नेनोसै आंनि बादिब्लाथ' जिहेतु नों गोरोन्थिखौनो मावखाबाय बाम्बुलाखौल' नों निमाहा बिनानै मा जानो बाम्बुलाजोंल' रायलायनानै मा जानो बाम्बुलाजोंल' रायलायनानै बाम्बुलाया नोंखौ एक्सेप्ट खालामनो हागौ नाथाय बिमा बिफाया मिथियाब्ला आरो नोंहा उनाव गिदिर प्रब्लेमसो जागोन जिहेतु नों बिसोरनि न'खरनि गासैखौबो नों थका होखाबाय बेनिखायनो नों नाजावजाया मा खालामो मा खालामा मा बुङो मा बुङा नों गासैनिबो सिगाङावनो नुजाहैनानै रायलायहैनायानो मोजां जागोन आंनि साननाय बे अबयसे नों बुंनाय खोथायाथ' थिगानो अब्लालाय माथो थौदो मानो आंल' थांनो नोंबो थौफादो गोसोआ मोननै जाबाय नोंनि बुंनाय बायदिबो आं मावनोबो गोसो आरो बेराफारसे आंनि गोसोआ थोनदों बाम्बुलाजोंल' रायलायग्रोनो दे नों मा बुङो नों मा सानो गोख्रै बेयाव थाबाय थायोब्लाबो गामिनि मानसि थांलाय फैलाय खालामो नों बिमा बिफाखौ थाखोमानानै मा जानो बेयाव थाबाय थायोब्ला गामिनि मानसिया नुयोब्ला गामिनि मानसियानो नोंखौ हमगोन नोंगौ थारैनो नोङो आंनि सानख'नो हायै मेलेमफोरनि बाथ्राफोरखौ नों बुंगासिनो अब्लाबो जियानो जा नों थांदो थां बाम्बुलाखौल' लिंनानै लानानै फैग्रोदो बाम्बुलाया आंखौ एक्सेप्ट खालामोब्ला आं बाम्बुलाजोंनो लोगोसे थांनानै आं नुजाहैसिगोन थांदो थां नोङो लानानै फैदो दे बिदिब्लालाय बाबा रथ'लाय थौ जिराय नोंजों रायलायनो आं मायै फिसा नोंनि हाबाखौथ' गामिनि गासैनोबो खबर होनायानो जाबाय दाथ' दैजियानो गैला दाथ' हाबा केन्सेल खालामनायनिबो जों माबा मोनसे थाबैनो राहा लामा खालामनानै रायजोफोरनो जों गासैनोबो थाबैनो मिथिहोनो नांगोन बेबायदि मिथिहोआलासिनो थायोब्लाथ' गोजान गोजाननिफ्रा खबर मोनैफ्राथ' बिसोरो फैथारगोन औ आयै बेनोथ' आं हाबाखौ केन्सेल खालामगोन ना खालामाबो जादों हा मानिसै हिन्जाव गोदानानो गैलाब्लालाय हाबाखौलाय मा केन्सेल खालामा जानांगौ जाखो नङा आयै दिनै अफिसाव आंनिनो बेस्ट फ्रेन्ड बियो आंनो फंसे खोथा बुंदों गावनि बिमायनि फिसाजो बेबायदिनो बे आं जेरै जादों बेहाबो बे एखे अबस्थानो दा बेनिखायनो बे बुंदों नों जुदि गोसोब्ला नोंनि गोसोआ थोनोब्ला नों हाबाखौ केन्सेल खालामाब्ला नों बे सिख्लाखौनो सोंनानै रायलायनानै लायनो हागोन होननानै बुंदों नाङा फिसा नाङा बेबायदिनो हनै साननैसोनि हाखु दाखु खबर मोननायाव गरमा गरमि सोंबाय लायबाय दा मा जाखो आरो बेबा माबायदि रोखोमनि
बेबा माबायदि केरेक्टारनि बिनिखायनो बेबायदि जानानै थादों नाङा हाबाब आंनि मेगनजों नायजार आं रावखौबो फोथायथारला आयै बिदिबाथ' नोंसोरनि गोसोसै आंहा जेबो बुंनांगौ गैला ओइ बन्दु आरे नों जोंनि न'आव फै सोर बियो बाबा आयै बियो आंनि अफिसनि आंनि बेस्ट फ्रेन्ड औ बाम्बुलाजों आंजों मोनसे अफिसावनो आरो मोनसे रुमावनो जों सानैजों खामानि मावो दे फिसा मोजाङानो जादों बेबायदिनो जेब्लायबो नोंसोरो लोगोसेयैनो मावलांबाय था दे जिरायनानै रायलायब्लानो जाबाय बन्दु मा खबर ओइ बाम्बुला आं मोनसे खबर लानानैसो फैदोंलै बाम्बुला खाथि खालायाव सोरबाफोर दं नामाब्रा गैया रावबो गोसोबायदि बुंनो हागोन बुं मा खबर बाम्बुला दैजिया नोंखौ लोगो हमनो फैदों मा होनखो नों दैजिनि खोथा दैजियाखौ लोगो हमनो फैदों जाम्बा जायाखैथ' नों दैजिखौ नों बहा लोगो मोनखो नंगौ बाम्बुला दैजिया अफिसाव नागिरलांदोंमोन नोंखौ थिग थाक बे समावनो आं लोगो मोनो आरो आंजों रायलायनानै बियो गासै खोथाखौबो खोन्थायो आरो बेबायदिनो बियो नोंखौ लोगोबो हमनो फैयो आंनियाव मदद बिनायलाय नोंनो खोन्थाफैनो बेनिखायनो नोंनो खोन्थाफैदों बे माब्रै जानो हागौ आं माब्रै फोथायनो जे दैजियाखौ लोगो हमनो फैफिनदों ओइ नों फोथायगोन जाय हिनजावा आंजों हाबा जानो थाखाय फैनानै हाबानि साननै सिगाङाव आंनि महरखौ बासिनानै हाथफ्लाजों समान रुजुनानै मैदेरजों समान रुजुनानै जाय हिनजावा आंखौ नेवसिनानै महर मोजां सेंग्राजों थांदों बियो महर मोजां सेंग्राखौ मोननानै आंजों बियो मानो फैफिन आंखौ मानो लोगो हमनो आं जेबो मिथियालै दस मा जादों मा थादों नाथाय बियो फंसे खोथा बुंदों महर मोजांखौ लानानै आं महर मोजांजों जोबोर गिदिर हाखराव खोख्लैजाबाय बेनिखायनो खनसे बारनि थाखाय नोंनियावहाय निमाहा बिनो फैदों बोरोथो मानसियालाय बोरो नोंसोरनि न' मोनफैयैनि सिगां फांसे दंफां दङना बियो बेयाव दङ बियो नोंखौ लिंहरदों नोंजों रायलायनो दस बे नोंनि गोसोसै नों रायलाया दैजिया आंनाव मदद बिनायलाय आं नोंनो खोन्थाफैदों बे नोंनि सायावसै आं दा मा बुंबावनोलै बे नोंनि गोसोनि खोथासै नोंनि आइ आफा दं नों रायलायनो हागोन आरो नों जुदि दैजिखौ लोगो हमनो दैजिजों रायलायफिननो होननानै सानोब्ला फैदो गोख्रै बन्दु जाय सिख्लाखौ आं खनसे बारनि थाखाय फोथायदोंमोन अराय समनि थाखाय फोथायदोंमोन नाथाय बे सिख्लाया आंखौ फोथाय खेबस' खालामनानै आंखौ दुखु होनानै थांबाय दा बे सिख्लाखौ आरो आङो माबोरै फोथायफिननो आंखौल' थका होआखै बियो आंनि न'खरनि मान सनमान आंनि बिमा बिफा गासैखौबो थका होबाय दा बेबायदिजों आं माबोरै रायलायनो आं बेखौ बजबफिनोब्लाबो आं रायलायफिनोब्लाबो आंनि बिमा बिफायाथ' बेखौ माब्लाबाबो बजबफिननाय नंला बेनिखायनो आं बिजों रायलायला बियो नोंनियाव मदद बिदों नोंगौ नोंआनो खोन्थाफैबायबो नोंबो खोन्थाहैफिनदो आंनि जानानै बिखौ बुंहै आंखौ माब्लाबाबो लोगो हमला होननानै आरो बेखौबो बुंहैदो जेबो सोमोन्दो गैला जेबो बाथ्रा गैला रायलायनो गासैबो जोबस्रांबाय गासैखौबो बावगारबाय होननानै बुंनानैल' फैदो बेबायदि फोथाय खेबस' सिख्लाखौ आं आरो माब्लाबाबो फोथायनो हाला नोंनि गोसोसै बियो नोंनि बुंनो होनायखौबो आं बुंगोन आंनि बिफाया बेखौ गावनि फिसाजो बायदि अननानै एथ' लाख थाखानि सनाखौ बिनो होदों नाथाय बियो सनाखौ बै महर मोजां हौवाजों थांनायाव सनाखौबो लानानैसो फाननानैसो जाहैबाय बियो बेबायदि सिख्लाखौ आरो मा होननानै फोथायबावनो जानांगौ दा सनाखौ फाननानै जानानै फैसाया जोब्बाय बिनिखायनो आंजों मिलायफ्लानानै दा बियो आंनिफ्राय धन लुथिनोसो नागिरबावदों बन्दु खोन्थाहैदो बिनो आं लोगो हमला आरो बेजों रायलायनांगौ जेबो खोथा गैला होननानै आं सानो जागोन दे बिदिब्ला आं थांनोसै गाबोन अफिसाव लोगो मोनसिगोन गोबाङानो गोबां बुजायबोदोंमोन आंखौ बै समाव मालायफोरनि गियान होनायखौबो एखनब्ला लानो नांगौ गावनि गोसो बायदिल' अहंकार सोलिबाय थायोब्ला सानसे समाव दा जेरै आं आखायाव दुरुं लानानै नायनो गाबनो साननो गोनां जादों बे समा सफैयो गोदो आंखौ मोजां जानो गोबाङानो खावलायदोंमोन नाथाय रावनिबो खोथाखौ मानियालासे आंनि गोसो बायदि आंनि रागाजों आं सोलिबोदोंमोन नाथाय दिनै बेनो आंखौ नैबे दुरुङा लिंबाय दिनै जोबथा समाव आंनि मोननो गोनां फिथाइया बेनो जाबाय नैबे आखाइनि दुरुङानो आंनि मावबोनायनि फिथाइ दिनै हौवा दंब्लाबो हौवाया जेलाव हौवाखौ बख'नोब्लाबो आंजों सोर मदद दङ फिसाजो सासे दङमोन फिसाजो सासेयाबो दिनै आंखौ बेबायदि गन्थ' हानानै गालांबाय दिनै जोबथायाव बे दुरुंखौ गोदोनायाव सोनानै गावनि जिउखौ फोजोबनायनिल'सो मोनसेल'सो लामासै आयेनाव दं दुष्ट मानसिफोरखौ फासि होनानै बुथारो नाथाय दिनै दुष्टनि थाखाय आं गावनो फासि नांनानै थैनो गोनां जासिगोन रावनिबो मोखां नुलांनाय नंला ना फिसायनि ना फिसाजोनि दिनै आं गुदुंब्लाबो गैयि बायदि हारसिं बे दुरुंखौ गोदोनायाव सोना लानानै फासि नांना थैनायनि अनगा आंहा आरो जेबो गैला आं सानब्लाबो सानख'नो हायासै
दैजिया आंखौ मानो लोगो हमनो फैफिनबावखो बियो आं खनसे दैजिखौ लोगो हमब्लाबो जायोमोन आंनि बिमा बिफायाथ' आंनि सिगाङाव दिनैसिम खनसेबो बुङाखैमोन जे दैजिया फैफिनब्लाबो बेखौ लाखिफिनला होननानै बिसोरबो खारजानायनि सिन्थायावसो दङमोन ना आंनि आइ आफाया बे खबरखौ मिथियोब्ला हयथ' बिसोरो एक्सेप्ट खालामफिननोबो हागौमोन आं मानो बन्दुनि सिगाङाव बेफोरबायदि बुंहरफ्लांखो जानांगौ बन्दुआ दैजिजों दा रायलायगासिनो आं दैजिखौ खनसे लोगो हमहैनायानो मोजां जासिगोन मानोबा थानो हायासै आंनि गोसोआ आं खनसे लोगो हमस्रानोसै नों सफैबाय नों रायलायनो मोनदोंना बाम्बुलाखौ नों लोगो मोनदोंना मोनदों मोननायालाय रायलायदोंबो मा बुंखो आंखौ लिंदों होनना बुंनायाव बियो मा बुंखो बियो फैगोन ना बियो मा बुंहरखो खोन्थादो ना दैजि बाम्बुला नोंखौ जोबोर फोथायोमोन नों बिनि गोसो गोरबोजों फोथायनायखौ नों फोथाय खेबस' खालामबाय नालाय दा बहाथो एथ' गोरलैयाव नों साननाय बायदि बेलाय गोरोबावनो बाम्बुला नोंखौ लोगो हमलानो बुंनो थिनदों आरो फंसे बाथ्रा बुंनो होबावदों जेबो खोथा गैला जेबो लोब्बा गैला बावगारनो होबाय नोंखौ दैजि नों आंनियाव मदद बिदोंमोन आं नोंनो मदद होबाय नाथाय दा गनायजानाय गनायजायै बे बिसोरनि सायावसै नोंसोरनि सायावसै आं थांनोसै आंखौ गाज्रि दामोन आरो मोनसे खोथा जाबाय दे आरो जेबो बुंनो नांला खोथायाथ' बेनो बे आंजों रायलायखाला बे आंखौ मुगैबाय दे जेबो नंला थेंक इउ आंखौ नोङो मदद खालामनायनि थाखाय थादो दैजि आंखौसो दुखु मोनबाय दांलै बन्दु आया बन्दु नोंलाय फैयासो होननायमोन माथो औ होनदोंमोन नाथाय गोसोआ मानियासै बोरोथो दैजिया बे आंजों रायलायनो फैदोंमोन ना नायदो नोंबो मानसिया गावनो बुंहरबाय लोगो हमला रायलायनांगौ जेबो गैला नों बुंनो थिननाय बायदि आं बुंफैबाय बियो दासो गाबनानै थांबाय थोद साल्ला